जिसु सहाय होनाय हामयानि आगो सुनायरक गायतनि हावा बर हाबान्त मानगोला जिसु सहाय होनाय हामयानि आगो सुनायरक Chini Bising haino taklaibo khatung khajakai जों आं नुना सरानि नबोजय रियां पाराओ आमो एलाकाखाय मुंगिया गामि एलाकाओ हाथाइबेरामो जों ताक्लाइबो बिसिब्रुमुरुमनि हाइनो रि बागान खालायथाव दै चिनि अ रि बागाननि फानखानि जत चिनि मेम्बार्स ते एक्जिक्युटिभ मेम्बार्स न जत सुबनाय रन जों ब्लाइ ब्लाइखनो हामबाय मारियो जों सेवानि हाइबो सेवानि हाइ ताक्लाइबो जों ताक्लाइ थागै दङ रि बागाननि जों आरो थागैनो टेबल नुनाय एगाय जों रि बागान टेबल नङ आवायखायनाय एगाय चिनि कम्पुइ चेनेल नबो जों ब्लाइ ब्लाइखे हामबाय याफारो दै चिनि जत सुबा सुखायनाय जत मेम्बार्स एक्जिक्युटिभ मेम्बार्स दै जत जे थ्रु बानाय जत ब्लाइ ब्लाइखे हामबाय एमने सेमानो जे बागमानि ताक्लाइ आमनि स्लाइटा बागजांनाय ना ताक्लाइ आमन स्लाइ बागजांनाय सेमानो जोंनाय सिमना फाइसिंनि इनको दसगरियाव बागैलाय माने गे मबाइल जों 5-6 बोसोर खा जों बिसिब्रुमुरुम बांलाय दङ हायखाय एमने सेमानो बोसो फेमिलि बागजाखा ताक्लाइ बोसो फेमिलि बागजांनाय 50 फेमिलि बागजाखा आयंगो सिमना फाइसिं ताक्लाइ 65 फेमिलिनो जों बागिनाय अलरेडि जों कमल पाइखा दै रि गाहाम गाहाम किसा जानो नकनि रक तुलायखा एगाय जे चिनि रि रिफाइबायनाय सुबासु खायनाय रंनो ब्लाइ ब्लाइखे आं थाइसा थाइनै हिसाबै न याखरेवानो जों मिडिया नि बिसाङाव जों चिनि क्लाब पान्टिनि अखरफोरबो सायफायगा ओंखाय जों दाबुले सबाय गायगो नायदि नबुजय गामि रियां पाराव बे न एलाका खा नुना सरा मुंगिया गामि ब्लकनि आन्दाराव जों आरो फाइ नुफायगा लाइखे न आकरा हासक साका वाइसा तला वाइसा मखा हासक तलाव नायथो गारि नग्र नुगै जोङाहाय नायथो नुफायगा गे बरक जरा हाय पाल खाय तंलायो चिनि गारि नक सा नक कांजांबां चिनि आगलिनि फाइनो नुखाय मनो जबैनो नायथो नुफायजागो गे जों आरो तो बिसि कक साना फाया जों चिनि जे सुबा सुखायनाय दङ जों मेलबेलखौनो हामबाय दियो बे चिनि जे आसे कस्त'खै फायगा चिनि मेम्बार रक इंगो एडभाइजरी रक बे जत मेम्बार्स रक बे चिनि मीडिया पार्सन बे चिनि को चालकनाय रक ब्लाइ ब्लाइखे कस्त'खै फायलेगा ते आमन बागै ब्लाइ ब्लाइखे बनो हामबाय याफारो बे जोंनो हाकसा थरनि जे सुबा चु हनाय नबो जों ब्लाइ ब्लाइखेनो हामबाय याफारो जों आरो फाय जे बरक भाई जों कैसा हाय हालक बलाय मा हाय बरक भाई जे बरक भाई मालाय बसु टट मा दं जों भाई और जे भाई नु फायनाय बसे आमा साइबानो भाइयाके आमनो कल्पना फान खैबे निगाय चिनि और गिलान सब्जेक्ट दङ चिनि कुमुइ ते उत्तम एडभाइजरी दासन दगान्त अ दि ते कुको सेक्रेटारि बरक खायचा थानि कक नां लेनो आं बिसि सालिया आसे खाबैनो आंना ब्लाइ ब्लाइखे खाका हामियाफोरै आं आसे कं विलान अरनि चेयरमैन अकरा रगना आं हामजांमा याफारदो चिनि जतनसे दागत एडभाइजरी चेयरमैन चिनि सुइग्रं चन्द्रकान्त मुरा सिंह दादा ओमफ्राय चिनि सुभाष एजिनि अफिसार ब चिनि पान्टिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि आनि सुदबाय कुम्पु एकाडेमी प्रिंसिपाल तै चिनि आगिनि प्रिंसिपाल अफिसार अमरदीप देबरमानि मामा सिखलायो ओंखाय तै चिनि अनान्य मानिनां बंधुरक आनि बागि गंगानगर चाकरि खायथाङा पुलिस अफिसार तै पानि जत बुरा माने बोरैमा रक जत मा समान
आंना जों संसिनि सेराय रंना जतन हामजांबाय याफारै आं कक थाइसा थाइनिं सानाय उमतेहाय नबजय रियां पारा काकरासारा ननासारा आन्धानि कतालिया आं सामनो 5 बছর बिदु खेलांगादो सयलांथा एसडीएम 3 बছর खेलांगा आं पूरा आथरमरा बलम आइं रगो अमलपुर रगो साकरि खेलांगादो नरक न नुखा आगे नुखा ठीक न आं नुगो ग्रामगर कष्टे दंगो गचिं पान्ते जे बेपार न तो न सालायका आं कक थाइसना सानामु जोङो चिनि चेयारमेन या सेक्रेटारि सामानि को आगे जों सराया जों पाहारत दुकाव सागुलि दंले मास्टार दा तुबुय नरक प्राइवेट फोरों आवसा नंगर मास्टार प्राइवेट अर तंगै फोरोंनाय जातं गा आबु नरक न आं सावो जों आगे सराया नुखदा वानसाराव फान आगे मास्टार तुबो जों तुबुय नरकखाय सिंलाचिन बरक गेजा कायजा दंले मादिं पास रक 12 पास बे पास रक न चांदा थुमै माइरुंखाय माइरुं रांखाय रां रुबै साप्ताहिक बा मासिक रुबै तनिदि मन्थि रकना अनिनि सारि काहाम तिनि जे रि बागमानि रि याफारमानि जे खुथुंलायमा अरनि जे आसुखान चेयारमेन दं गामिनि चेयारमेन के चिनि पांति स्पोर्टिंग सोसाइटी नि बुं खालिया पांति स्पोर्टिंग सोसाइटी नि चिनि चेयरमैन सेक्रेटारि एडवाइजरी कमिटी ऑनरेबल मेंबर्स के चिनि पांति स्पोर्टिंग सोसाइटी नि वो जे एक्टिव मेंबर रक नरक कामिनी ताखु बहु रक ककरा चाकरा रक जों आंको असु साथाय जे पुइला आनि खाखाम लाजादि नरक बाय आंबो कामिनिनो बरं नरक हायनो कामिनि बरक नायखे तो नरकनि जों चिनि गारि लुकेल जों नाथक जागो चिनि याफां यारुं चिनि जे बसं तंगि खैमानि गारि न ताबो गारि कुरिखा अनेक जा कुरिखा किन्तु कामि तंलान केजे बहुत तंग कष्ट आबो तै करै फार करै हितै सारान करै नुङा करै बहुत कष्ट खाबो जों किजाखानो पत्र पत्रिका मानो निनि मेलेरिया फोन आमथै फोन हाइ फोन आइ रुक सुक जाकारिया कामियो तुई कामानिया तु तुइसानि तुयक मानु केइ जे आबनि बिसिङो जों ताबो माइसि फाइ दंगो किच्छा सुक दे दरक भाई ओइ जे हालकनि कक थाइ थांगा चिनि चेयारमेन सुभाष देव बर्मा जे जों नक खुंसानि बरक तंमालिसि सेकाङो जों नक खुंसानि जों राजानि 184 जन राजा न खुंसानि बरक जों राजा जे सुइकां थांमानि राजमालाव सुइजाक दंगाबो जों पंच त्रिपुरा चिनि न खुंसानि हनमान आबो आ पंच त्रिपुरा त्रिपुरा देशि त्रिपुरा रियां जमातिया नुआतिया आ पाँचटा जे न खुंसानि अंखरि फेमानि आबो हेके जों ताखौ बुकुय मालायनानि हिनै गामियाव चिनि ताखौ बुकुय मालायनानि फेमानि अब खूब दान दखिना गोबांमा किछु हाइया नरक खूब तंकस्थ तंजुं सैमान जों जे मानसि रुइ कांनाय दङ ओइखौ क काहाम का थाइखाना रखा हंके आसंनो जे लेखा पढ़ानि कक जों बुसखां आगोल के लेखा पढ़ा सारा कोनो गति क्रय जति आय खालि जों नाना नंथों चिनि बाक्सा बाक्सा ताव नेसा टेसा आबो तो कामि रगो ताव अनेक सचेतन नंखा जाते आबो चिनि बरगरक क्षति खाया तुइ चिनि तंग सेकांनि सिबि नंनि चेराय जखन 6 बছর कावनो लगे लगे स्कुल भर्ती मा खायना इको आरो स्कुल दङ जदि अ जागा भर्ती खाया तब काहाम जागा भर्ती खायना मुसुंखाय मुंगिया कामि एडिसिनि हस्टेल दंवार थानि आरो नबजयरियां पारानि 1 नम्बर प्रायोरिटी रिजाकनाय सुबिदा रिजाकनाय इको हस्टेल सुपार लगे तुइ फैयो सत्य देव बर्मा बुझगा नबजयरियां 1 नम्बर आरो सुजुग माननाय जों आबन बागिसेन मुंगिया कामियाव हस्टेल सानांबो एडिसि होइते आरो 100टा सीट दङ 100टा सीट दङ प्रत्येक बছর 10टा रखाय खालिंटा हिंगाय भर्ती खाय जों नबजयनि न सिगां भर्ती खायनाय आदिनो तुइ फैयो तेथायसा क अर नर मुंगिया कामि पररिया आं एकरे हाकसालो खुमुलुंगो पररिनाय हेडक्वार्टर एडिसिनि इको जों आरो खुम्बु एकाडेमिनि प्रिन्सिपाल लगे तुइ फैजाक बिनि फोन नाम्बार तेरि क्लांथानाय नरक जोगाजोग खायदि बसमन जोगाजोग खायदि साइडमान चैत्र मास अंका
मार्च मास बर्ती उंगै क्लास सुरुंगो एप्रिल मासनि 1 तारिखो बैसाग मासो बुझिखा आफ्रो क्लास सुरुंगो आबनो सिगांनो 1 मास आगेनो जुगाजुग खायथ'नो नांगौ एनुअल परीक्षा पाइमा लग लगेनो जुगाजुग खायदे लेखापड़ा सासो लेखापड़ा करि हेखाय काना जों जतनो दो जों जतनो काना इंगे तेथे दंगो लेखापड़ा फोरोंग्रो हइबो निनि सेराय जुदि आगतला थाङि ड्राग्स आइ दंगाय पाइखा गते बरक खालिया आबो खेलनारदि नंनि सेराय आगतला फानथां दं तेलामारा फानथां दं हामिया बरक बिदा कथाय ड्राग्स आइ दं आबो खबर ना हादि आगेते बाकी कक उला साबायसिनाय ताबो खाय जों खायमा बालुखा जों माइरबो खैका जों नरनो काहाम कै मो रि बागै खालामनाय जों ताबो एरपर खाय जों सिरि प्रग्राम सेस खाय তিনি ও জায়গা ফাইলাইয়ে তাম তাম एक्टिविटीज खलाइया ताम ताम बाग जाखा और पाररंनि लुकुरंनि हामग्रानि बागै ताम ताम खलाइया हामबाय जों तिनि पान्ति स्पोर्टिं ससाइटि आगरतलानि अंगै अ नबजयरियां गामि अबंखा हाथाइबेरेम मुंगिया गामि आमसायाव खलायो ओंखाय अ जागा जों तिनि रिचुम बिसेस खायै रि कुटुं अरनि 65 फैमिली नो बाखा एवं जों फाइनो फैका अब बेलाइनो इंटीरियर एरिया एवं अ जागानि बररक लेखापड़ा ओंखाय विभिन्न अर्थनैतिक व्यापार सेपार अनेक उपलब्ध खालायजाक ओंखाय जों तिनि अर जे फाइसाक माने अब माने एकदम खूब ठीक समयनो फाइसाक हिमानो एवं जों बरगनो रिचुम दाबु बागनान चेंखा दाबु रिचुम बाग मुं चलि दङ एमने तो ओ कामिओ सुदु रिचुम बाइसिमी बरनि हामग्राय इंगे बस कांतालो मुन्ति हाइके नंनि नासिं मुं मुन्ति हाइके चुबा मुं टेबो तंनाय अमुनस्लाय जों अर नुखा गोबां मा सेराय दङ 6 বছর হইতে 14 বছরनि बिसिंगो केबो केबो स्कुल याकारजाक केबो स्कुल दङ इंगे जे स्कुल याकारजाक रकनो जों साका बरनो तैसा स्कुल भर्ती इंदिनै ते गार्जेन रकनो साका 6 বছর उंमानि लगे लगेनो बिसि दक उंमान लगे लगेनो स्कुलत लांनानै अर दङ मुंगिया गामि हस्टेल कायसा टिटिडिसिनि आ जागावो बरक 6 বছর उंमा लगे लगेनो क्लास 1 आव थाङि भर्ती इंथन एवं हस्टेलनि फेसिलिटी नाहारतन नि जों बरनो तिनि कक बिटि रेखा आबोनो पासापासि चिनि टिटिडिसिनि हेडक्वार्टार खुमलुंगो खुमपुइ एकाडेमी ते खुमपुइ एकाडेमी एनएक्स नि स्कुल दङ आ जागावो सेपसाप नाहार बायनान बागै मार्च मासनि 31 तारिखनि बिसिङाव जुगाजुग खायदेनि जों बरनो कक बिटि रेखा पासापासि अर किसि संकक बरकनि थानि खबर मांखा अरबो हाइनो द्रागनि किसिसा नबार सिपका आबनो मथाग्रनि बागै आमचानि लुकुरनो जों कक बिटि रेखा एमने नंग नासि मुं ताम तंग माने अमनति ओ ड्रग्स नि ओ जे नबर सिपसाइ त फाइमानि अमनति ना ताम स्टेप ना हालाय आमुं कुनु वान सुमान त जों आबोनि बागै पुलासां स्टेप ना हाका आगतलानि आस्ताबल पान्थरनो आ जागा स्वामी विवेकानन्द स्टेडियाम होन काहा दङ आ जागा गोबां मा समाजनि हामियासाया बररक गुथुम लायो एवं जों आ जागा थाङै थोंमारक चेंखा फुटबल ते बैडमिंटन आमतिरक गोबां मा चेंखा आबन फले तामुखा आ जागा जे समाज दुहिरक तंमारक कमाय थांबायका ओंखाय जों आरो नुखा आबन बिसिङो चिनि बररक बतंगो जेसा बुमा बुफा अर होइते रांरि हरो बसाताम हरदि बरदि बरखाय बेरायलायो द्राग रक चालायो ओंखाय जों आबरनो मतामति सकबरनो बोखाक थां दङ आबोनि पासापासि जों हाकसाल आमचाय रगबो आ ड्रागनि एगेन्स्ट बोसानानो बागै जों बरकनो हजाक खारियानो बागै अंखरजाक हामबाय एमने आपने संतिनि ओ कामिओ फाइ लुकुरंनि हामग्रानि बागै ताम ताम खलायलिगा ते बसकांगो बुमति हाइके नर हामग्रानि बागै ताम ताम स्टेप ना हालायने अमबाय तो नर कामिओ तिनि अमजु हाइके रि बागमानि रि गुतुं बागमानि आमजु बायके तो इंयाको ओ कामिनि हामग्रा आमति ताम कक साम बेलाबेलखन हामबाय जों चिनि नायतंनाय खुंपुइ टिभि न जों गामियाव फाइ नबजय रियां गामि हिनोमोन नुना सरा एलाकानि मुंगिया गामि ब्लकनि आन्दाराव जों अर फाइ नुफैगा बोराय चिनि जे बरक लाइखायनो दैनि क्राइसिस ते बिथि बोरायनि क्राइसिस रिखेथ' बरक जों बुंनो थाङो खिन्थु जों रिफैगा दिनै कम्बल रिफैगा जानजानि नकनि रि गाहाम गाहाम न साइ टुबलायखा बंनो जों रिफाइ माने बलायखायनो खा टं थका ते बरबाय जे अर बंनि टं सामुं हालक बलायै बलायखायनो
जों दिनै खाथं थं लेखा ओमफ्राय जों उल' बुंनो तेबो मान थाखाय जों तुइ रक सुबा फायनाय हेल्थ केम्प खायो बिटि बोराय रक सुबा फायनाय आमारक ओमफ्राय बुंनो जों दिनै बर' एडुकेसननि कर्मकर्ता दं खुमुलुंनि पिउ साब दङ खुंफुया गामिनि प्रिन्सिपाल दङ बुंनो कक कासारखा नरक जखन इनको परिराजरा ओंखायनो मुंगिया गामि बुंको बावनि तंजानाय हस्टेल दङ आरो परिमान होनि कासारखा बावनो प्रायोरिटी दिजानाय खुंफुया गामिबो आरो थाखायबो बावनि प्रायोरिटी दिजानाय कारण बावमो जबैनो बेसेबा जागा आबायनो बावनो सिगां प्रायोरिटी दिनो नांगौ ओमफ्राय जों जे आरोनि पिउ साहेब बा प्रिन्सिपाल साहेब बराव जे कक कासारखा आमन बागै बेलायखायनो खाथं थका जों खाखायो जोंनि स्टेट गभर्नमेन्ट रिसि गभर्नमेन्ट बर' लामा रक जों जे लामा थै फैलायगा आ लामा रक बेलायखायनो हामिया वाटि जराखायथ' जों गारि गुरा फायसि मानिया गाबनो डाक्टि डाक्टि कामहिन आपनो लामा सामना उठुं कारेन्टनि कानेक्सन दं बोरै नांथुं आमनो जों Chini koimu, Chini pantai society nungui, Chini joto pantai sporting ni society ni je kormokota rok ba members ono sing belai ke hambai rio, sing mo subo sungkai sajo khamatui, rasa kok salian belai ke hambai Chini mia person kumpui nobo, TV NaiywiTongnairok joto आपने सुनते और फाइये कामी रोकने बागे तम तम खलाइले क्या प्लस उनको बस कंगो बनती है के नरक ते बचुबा सुर लाइने अमंती तम कॉक्सन आओ नरक मीडिया नो बेलेखिनो हामबाय मारियो जोंबाय बाक्सा और फाइये सिनी प्रोग्राम नो कभार लाइमानि बागै दिनै जों और कुटुंगरि ताइ कामसलै कुटाइ आगर खफ्लंग बागनानि बागै थैमानि अबसिनि यासिनि पान्ते स्पोर्टिं सोसाइटि ताइ ओ कामी आमसाइनि बररक ताइ कक्लाम सालायै बरंनि हामकारि हामारिनि बेसेबो बबो हाय तेबो जों डेभलप खायमानसिनि कामी आमसाइनि बिथोरनो ओ कक्लाम बो सालायगा रमदि सा खामनोतै हजाक तंनानि ताइ जोंनि बेसेबो हजाक तंनानि ताइ फेकमा मानै जाया तंनानि अबनो बबो हायखाय याकागै तंगैमान अबनो रबिबो जों कक्लाम सालायगा मरि बागमानि हिंगाय जों जतनो तो खुलुबि मैया जेसो जों गनि उइतुखा बरंनि अरनि आदं रक जोनो सामातैनो तुखा फियाबा जिनि आसल कक गांगाय जों बबा हायके बसगांनि लामाबो जों आगोबै थांनानै बबा हायके सिनि कामी आमसानि दुखुरकनो डेभलप खायमान अबनो कायसा जिनि नाहारमु पान्दै स्पोर्टिं सोसाइटिनि जों खेला दुलानि पासापासि जों बायथां साक हाम तंनानि पासापासि बुयबो साक हाम तंनानि बागै अ हायुंगो जे फायमानि सिनि नाहारमु जों सगैनानि बागै जत्तनो गाहाम खोरोंखाय तंथुन गाहाम खोरोंखाय डेभलप खुंगै तंथुन जामुं गाहाम मानै तंथुन नोंमुं गाहाम मानै तंथुन अकक बिटिर बिनानि बागैनो सिंहरा बुसगांगो जों दैबो जों प्रोग्राम खालायनाय रिसुम बागमानो उंथुन हेल्थ केम्प उंथुन ताइ साखा उंथुन ताइ देबाक फाइसिंथै हजाक तंमुं बेसेबो बोसों साथारनाय अबहाय साबुंखाय थांनाय जिनि आदंसं जत्तनि सुबा सुबायनो जों जेहेतु बायथां मुसुंगै सामुं तांनाय मथाबा जों अबहाय जों साकनि बायथांनो सिनि नाययाय बुनि हामकाय नायनानि बागैनो सिनि सुबायथि